खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय बिटिसिनि हाग्रा फरेस्ट डिपार्टमेन्टनि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रिनि फिजिकेल टेस्टआ दासान्दि सोलिगासिनो दं, जेराव फैगौ 24 जुलाइसिम सोलिबाय थागोन होनना मिथिनो मोन्दों। जेराव रानिं खालामनाया दासान्दि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हरिनागुरि बावखुंग्रि हाजोनि नामदानियाव सोलिगासिनो दं फिजिकेल फिटनेस टेस्टआ, जेराव दासिमबो गोबां लाइमोनफोरा रानिं खालामगासिनो दं। बिटिसिनि मोनबा जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन गोदानै सोसनजानाय जिल्लानिफ्रायबो गोबां फरायसा एबा लाइमोनफ्रा गावसोरनि फिजिकेल फिटनेस टेस्टखौ खालामफैगासिनो एबा रानिं खालामफैगासिनो दं। जेराव थाबैनो बिटिसिनि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रिया थिसनजागोन, जेराव फैबाय थानाय समफोराव थाबैनो जेबो गेना गोरोन्थि गैयाजासे खुंजागोन होनना फरेस्टार थामहिनबा बिटिसि CSB डिपार्टमेन्टनिफ्राय फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार भुटियापारा गामिनि बारग' CRPF जवान गगन पाठक आरो दीपा नाथनि फिसाजो बन्टी पाठकआ दुलाराय भारत निट आनजादाव 469 नम्बर मोननानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों। जेराव बिथांजोआ क'क्राझार भुटियापारा गामिनिबो नाम लाखिनो हादों, लोगोसे ओनसोलनिनो गोग्गानाय लाबोनो हादों निट आनजादाव उथ्रिसार जानो हानानै। सनम वांचुकखौ उखैहाब सोमावसारनायनिफ्राय जबरदस्ती दिल्ली पुलिसा हमनानै लानानै थांनायनि उनाव गोबां सुबुंफोरा अजद गोनां बाथ्रा बुंदों, लोगोसे गोबां समाजारि बिजोङाव सावरायजागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं क'क्राझार जनता पार्टीनि गायसनगिरि अभिजित दिपकेआ उखैहाब सोमावसारगासिनो दं। उखैहाब सोमावसारनायाव जिरायनानै अभिजित दिपकेआ गाबदोंमोन। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुङोदि जोंनि बयनिबो मानिजाथाव आंगो सनम वांचुकखौ गाज्रि आखु दिन्थिनानै जन्तर मन्तरनिफ्राय दिखोना लाना थांनानै देहा फाहामथाय होनो नाजादों। अभिजित दिपके बिथाङा आरोबाव बुङोदि आं दिनैनिफ्राय आंनि थि नङै उखैहाब सोमावसारनायखौ जागायदों। आं बयखौबो खावलायो जाहाथे रावबो बे प्रटेस्टनिफ्राय नागारनानै थाङा। बे सोमावसारनाया आरोबाव बारायगोन होननानै बिथाङा बुंदों, एबा बारायगोन एबा आरोबाव गोख्रों सोमावसारनायखौ खालामगोन होननानै बिथाङा फोरमायदों। आं बयखौबो जन्तर मन्तराव फैनो थाखाय खावलायदों आरो बेनि अनगायैबो गाव गावनि ओनसोलाव प्रटेस्ट खालामनो थाखाय दाबि दैखांदों। अभिजित दिपकेआ बेनिफ्राय जोंनि सोमावसारनाया सोलिबाय थागोन आरो फैगौ जों 20 जुलाइ खालाराव जोंनि मोनसे गेदेर हेंथा हानजा सुरनायजों दिल्लीयाव आवगायगोन। सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानआ जेब्लासिम रिजार्भेसन होआ अब्लासिम सोमावसारनाया जाबाय थागोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बेबादि फोरमायो। 18 जुलाइ खौस्ति बर' सुबुं आफाद थामहिनबा UBPOनि 13थि गायसनथाइ सान। 2014 मायथाइनि 18 जुलाइआव सिमोनसापुरियाव खौस्ति बर' सुबुं आफादा जोनोम जादोंमोन। खौस्ति बर' सुबुं आफादनि खुंगा 13थि गायसनथाइ सानखौ गुवाहाटि नोगोरनि बिष्णु प्रसाद राभा भवन गसाला मालिगावआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। हाबाफारि बायदियै खौस्ति बर' सुबुं आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो खौस्ति बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारी। मख'नो गोनांदि मुंख्लंफोरनि सावगारियाव बिबार बावजेनग्रोयो खौस्ति बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारी बिथाङा। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों बयबो मिथिगौ, आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय मोनसे समाव हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2026नि गेजेराव सुप्रिम कर्टनि गोदान हियारिंनि थारिखआ फोसावजायाखै, जायनि थाखाय फिन बिथांनि बेल हियारिं जानो गोनाङा थाथ'गासिनो दं। उकिलफोरनि थामहिनबा जानानै थांनाय हियारिंआवबो उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ'जादोंमोन। दा बिथांनि माब्ला फिन हियारिंआ जाफिनगोन, बे बिथिंखौ नोजोर बोनानै
बर'नि दासान्दि गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरिफ्रा मानो गारां दिखाङा? बिथां गेदेमानि बागै मानो सोरखारनि हेंथायै बिथांखौ उदां लाबोनांगौनि थाखाय जेबो बाथ्रा बुङा? बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव थांनाय 2025 मायथाइयावबो बिथांनिनो गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरिफ्रा आथिखालाव मानो सिरि? राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौनो नुनो मोनाखै। सोर गारां दिखांगोन आथिखालाव गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना थामहिनबा बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों। नाथाय बे गोरोबथा एबा दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' एनडिबिफोराल' उदां अख्राङाव फैबाय। एक्स एनडिबिफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनाय माखासे दफाफोरा आद्रा जानानै थालांबाय। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जेरावनाखि एबसु, इउपिपिअ आरो एनडिबि भारत सोरखार आसाम सोरखार जथायै बिटिआर एकर्डआ जानानै थांदोंमोन। जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन, बेनि गेजेरावनो बारग' एनडिबिफोरखौ लानानै थामहिनबा जाय बारग' एनडिबि केडारफ्रा जेलाव दं बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाया दंमोन। नाथाय बे दफाया आद्रा जानानै थायो। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? जाय दैदेनगिरिया, जाय बयनिबो मानिजाथाव दैदेनगिरिया बिटिआर एकर्डनि सागानगिरिमोन, दिनैसिमबो मोनसेबो एकर्ड गैया दि सासे सागानगिरिया बेबादि जोबथेसालियाव थानांबाय थानाय। नाथाय बिथां गेदेमाया जोंनि गेजेराव माब्ला उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, आथिखालनि सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसि आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एइचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एइचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां,
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।